Nazareth Jesus name. Jesus name go song. Jesus name go song. Jesus name go song. Jesus name go song. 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 Jesus name go song. Repeat it. Repeat. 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 Jesus. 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 Akai kom na. Akai kom na le. गोबां बोसोर थाबायनो हायाखै जों नुनो मोनदों बिसनायाव बिसोर उन्दुनानै दं गोबां बोसोर जेरै 38 बोसोर जाय बियो बेथसेदा होननाय मोनसे फुख्रि जहाननि बा बालाबनिफ्राय जों सेनिफ्राय फरायब्ला मोनो फोरबो जिसु ख्रिस्टनि गेदेर अननायजों फोरबोआ बिसोरनि फोथायनायखौ नुबाय आरो बे 38 बोसोर दुखुआव गोग्लैनानै थानाय रावबो अनसायग्रा अनग्रा गैयै बै सुबुंखौ इसोरा अननानै जेरै बोखांदों इसोराबो बिसोरखौ अनगोन इसोरा मावनो हायै मोनसेबो बिसय गैया बेखायनो जों दा बिसोरनि थाखाय बिनोसै सोखाग्रा आं नङा नोंसोर नङा जाय बिफा इसोराल' बेनिखायनो जों बिफा इसोरनि खाथियाव फोरबोनि खाथियाव जों बिसोरखौ बिनोसै दे आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर गोथार जिउआ बिसोरनि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोलोआ बिसोरनि सायाव थाफैगोन अ जिसु नोङो जेरै लेंग्राफोरखौ हाबाय होदों गोथैफोरनो जिउ होफिनदों बबाफोरखौ रायलायहोदों बे दुखुथिया थाबायनो हायै सुबुंफोरखौबो नों अनखांदो अ फोरबो बिसोरनि मावबोनाय बिसोरनि आइ आफामोननि आबै आबौमोननि गासै मावबोनाय फिरि फिरि पापफोरखौ नों गोसोआव लायाजासेनो निमाहा होनानै बिसोरखौ अनखांदो नोंनि गोथार क्रुसजों नोंनि गोथार थैजों बिसोरखौ थाबाय होदो गोख्रों खालामदो हालेलुया हालेलुया फोरबो नों मावनो हायै जेबो गैया नों ओंखारनो फोरबो बे बिसोरनो गोग्लैसोना थानायखौ नों गसं होदो फोरबो नों थाबाय होदो नोंनि फंसे बाथ्राजों नोङो बेखौ गोख्रों प्रे फोरबोनि मावनो हायै जेबो गैया ओंखारनो फोरबो Hallelujah.
नागेर जिसुनि आंनि फोरबोनि जिसुनि मावनो हायै जेबो गैया नों बेखौ अनखायनो फोरबोनि गेदेर अननायखौनो होनो नों बिनि सायाव जोबथाय महिमाखौ फोरबो गोबां बोसोर बियो बिसोरनाव थानाय जानाय खिनाय गासैखौबो फोरबोनि अनखायनो जेरै लेंग्राफोरा बेगेरे नागेर जिसुनि गथ'फोर बेखौ जेरै थाबायनो हायखौनो थाबायदों लेंग्राखौ थाबायदों गोथैखौनो जिउ होफैनो नों बिनि आथिं थोंलियाव बोलो होदो फोरबो नोंनि महिमाखौनो होदो फोरबो जिसु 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 जिसुनि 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 जिसु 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 जिसुनि जिसुनि जिसु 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 आई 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 जीजा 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 जीसु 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 Pray, Alila, हमनानै थाबैबो थाबैबो लासै लासै जिसुनिमै बै जिसुनि हमनानै थाबैबो pray color जिसु